खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो मोनसे लन एप्सनिसो बागै फोरमायनो नागिरदों दे लोगोफोर। जाय बिथांमोना बे पार्सनेल लन लानो होननानै गोसो दङमोन दै, बिथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां होननानै बुंनो नांगोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना बे पार्सनेल लनखौ बोरैहाय एप्लाइ खालामो बेखौ आं दिनै नोंथांमोननो फारि फारि A to Z फोरमायलांगोन दे लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलां, आरो जोबजासिम नायलाङोब्लानो नोंथांमोना बे पार्सनेल लनखौ बोरैहाय लायो बेखौ नोंथांमोना मिथिनो मोनगोन आरो लोगोफोर। गिबियावनो आं नोंथांमोननो एप्सनि मुंखौ फोरमायग्रोनोसै लोगोफोर, आरो बे एप्सखौ आंनि भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआव होनानै दोनखादों दे। नोंथांमोना बेवहाय थांनानै बे लिंकआव थांनानै नोंथांमोना बे एप्सखौ डाउनलड खालामनानै लाहैनो हागोन आरो। एप्सनि मुङा जाहैबाय एयारटेल पेमेन्ट एप्स दे लोगोफोर, पेमेन्ट बेंक एप्स बियो। बेवहाय नोंथांमोना पार्सनेल लन माने आंखाल जानाय फैसाखौ नोंथांमोना सुफुंथ'नो थाखाय माबोरैहाय पार्सनेल लन लायो। 10,000निफ्राय लानानै दै मेक्सिमाम 10,000निफ्राय लानानै दै 10,000निफ्राय लानानै नोंथांमोना बेसेबांसिम गोजौआव दङ बेखौ माने नोंथांमोना लालांबाय थानो हागोन आरो गाव गावनि केपासिटि बायदियै। दा गिबियावनो लास्टानो नोंथांमोना 10,000सिम लानो हागोन आरो, लास्टानो 10,000निफ्राय ओरै गोजौसिम। दा गिबियाव नोंथांमोननो आं बे एप्सखौ अपेन खालामनानै बेवहाय दिन्थिबाय दे लोगोफोर। स्क्रिनाव नोंथांमोना नायबानो जाबाय, नोंथांमोनाबो एप्सआ बेफोरबायदि अपेन जागोन आरो। गिबियावनो नोंथांमोना गाव गावनि मबाइल नाम्बारखौ होनो नांगोन, बेनिफ्राय बेवहाय OTP थांगोन, OTPखौ नोंथांमोना बेयाव साबमिट खालामनांगोन। बे एप्सखौ अपेन खालामनायखौसो आं दिनै गिबियावनो नोंथांमोननो फोरमायग्रोदों दै। बेनि उनाव नोंथांमोननि पान कार्डजों आधार कार्ड जि नाम्बार, बे नाम्बारखौ नोंथांमोना एन्टार खालामना होनांगोन। अब्लानो नोंथांनि बे एप्सआ, बे एयारटेल पेमेन्ट बेंक एप्सआ माने अपेन जागोन आरोना लोगोफोर। दा नोंथांमोना बे पार्सनेल लन लानो थाखाय नोंथांमोना मा खालामनांगोन, जेब्ला एप्सआ अपेन जागोन ना, बेबायदि एप्सआ अपेन जाखांनायनि उनाव गाहायाव दंना फाइनेन्स अपसन दंना, नैबे फाइनेन्स अपसनाव नोंथांमोना गाहायाव दै, बे फाइनेन्स अपसनाव नोंथांमोना खनसे क्लिक खालामना होदो। आं बेवहाय क्लिक खालामनोसै। क्लिक खालामनाय लोगो लोगोनो दानिया नोंथांमोनहा नैबेवहाय बेग मोनसे फिसा नुदोंना, नैबेयाव फैसा गोनांलाय बेग, नैबेखौ नायदो लोगोफोर नोंथांमोना। बे बेगाव लिरनाय दङ पार्सनेल लन। बे पार्सनेल लनाव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनांगोन दै लोगोफोर, गोसोआव ला। बे पार्सनेल लिंकआव बे लन्डआव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन। बेवहाय बे एयारटेल पेमेन्ट बेंकआव गोबां मानि नोंथांमोना लननि सुबिदा दङ आरोना लोगोफोर। बेवहाय गल्ड लनबो दं आरो हम लनबो दं। नोंथांमोना सना बायनो थाखायबो नोंथांमोना बेवहाय लन लानो हागोन। बेबायदिनो हम लनबो दं, गोबां लन दं आरोना, लन सिस्टेम दं आरो लोगोफोर। दा गिबियावनो जेब्ला आङो बे पार्सनेल लनाव थुनाय लोगो लोगोनो आं एसे सिगाङाव बेनि डिटेल्सखौ, माखासे डिटेल्सखौ एसे कमप्लिट खालामग्रोनानै लाखाबायमोन दे लोगोफोर। बेनि उनाव नै गोजौआव लिरनाय दंना इन्टार बेसिक डिटेल्स, नोंथांमोना बेवहाय नोंथांनि डिटेल्सखौ होनो नांगोन आरोना। बेनिफ्राय रिभिउ अफार होनो नांगोन, बेनिफ्राय कमप्लिटेड KYC, बेनिफ्राय स्टेप आप टु अट'पे। थारमाने नोंथांमोनहा जेब्ला नोंथाङा 10,000 फैसाखौ लानाय लोगो लोगोनो, लनखौ लानाय लोगो लोगो नोंथांमोना बेंक एकाउन्टनिफ्राय हारसिंनो दानजालांनाय बानायनो थाखायबो नैबेयाव अट'पेखौ नोंथांमोना अके खालामनानै लानो नांगोन। माने मान्थलि नोंथांमोना बेसेबां सुख'नांगोन बेखौ फारि फारि नुलांगोन आरोना लोगोफोर। 10,000 लायोब्ला गिबियावनो आं बेवहाय 10,000 लाग्रोनानै दिन्थिदों दे लोगोफोर सिगाङाव। आंना बियो स्टेप मोनसे बारलांखाबाय आरोना लोगोफोर। दा नोंथांमोननिया जेब्ला 10,000खौ माने गाहायाव खमायनानै लानाय, लास्टथाराव खमायथारोब्लाथाय बेवहाय गोथां कमप्लिट नुगोन ना, बे कमप्लिटखौ नोंथांमोना खमायथारोब्लाथाय 10,000आव फैगोन आरोना लोगोफोर। आं बेवहाय 10,000खौ सेलेक्ट खालामनानै लाबाय। आंना सिगाङाव बेनि जि डिटेल्स माखासे बियो फिलआप जाबाय आरोना लोगोफोर। बे डिटेल्सआ फिलआप जाबाय नालाय दानिया बेवहाय आंनि नाम गासिबो बेवहाय श' जाबाय आरोना। बेनिफ्राय आङो एनुवेल इनकाम माने आंनि मान्थलि जि इनकाम, बे मान्थलि इनकामखौ आं बेवहाय माने 50,000 होना लादों दे लोगोफोर। नोंथांमोना बेसेबां होना लायो नोंसिनि खोथासै आरोना। नोंथांमोना बेवहाय नोंथाङा जि आरजियो बेखिनिखौ होनानै लाबानो जाबाय। आं लनखौ आं नोंथांमोननो फोरमायखाबाय। आंनि लनआ एमाउन्टआ जादों 10,000ल' आं सेलेक्ट खालामनानै लादों दे लोगोफोर। नोंथांमोना जेसेबां हायो एसेबां सेलेक्ट खालामना लाबानो जाबाय। दानिया लोगोफोर नोंथांमोना मा खालामदो, बेनिफ्राय नोंथांमोना नैबेयावहाय नोंथांनि पान कार्ड नाम्बार होदो, बेनिफ्राय इमेल एड्रेस होदो। बेनिफ्राय नै गाहायथाराव दंना लोगोफोर, नैबे गाहायथाराव आंना एसे प्रब्लेम दे लोगोफोर। नै सेल्फ इमप्लय दंना, नोंथाङा मा मावो बेखौ नोंथाङा बेवहाय सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय आरो लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिनोसै। सेल्फ इमप्लयआव थुनानै बेनिफ्राय बेवहाय नैबेयाव सेल्फ इमप्लय दंखायोना, सेल्फ इमप्लयखौ नोंथाङा सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय आरोना। बे अकुपेसन टाइपसोमोन दे, सरि बेयाव आं सेल्फ इमप्लय होनफ्लांदों, माने आं सेलेक्ट खालामना लाखादोंमोन आरो सिगाङाव। बे अकुपेसन टाइपआव नोंथांमोना
सेल्फ एमप्लयखौ माने नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय आरोना लोगोफोर। दानिया आङो बे डिटेल्सखौ फारि फारि फिलआप खालामलांसै दे लोगोफोर। दानिया नोंथांमोना बे डिटेल्सखौ फुरा फिलआप खालामखांनायनि उनाव मा खालामदो, नैबे गाहाय दाराव दंना प्रसेस लिरनाय दंना, बे प्रसेसआव नोंथांमोना प्रसेसआव क्लिक खालामनानै होदो आरो आं बेवहाय क्लिक खालामनोसै दे लोगोफोर। आं बेवहाय क्लिक खालामनोसै। प्रसेसआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो दानिया प्रसेसिं जाबाय आरोना नोंथांनि डिटेल्सआ। दसे समाय टाइम लागोन दे लोगोफोर। नै दानिया बेवहाय नोंथांमोना नुनो मोनबायदि मा नुनो मोनखो, नै गोसोआव लाखाबानो जाबाय नै लोगोफोर, कनफार्म डिटेल्स टु गेट ए लन अफार बेबायदि नुनो मोनबाय नोंथांमोना। बेनिफ्राय नोंथांनि जि नाम, बेनिफ्राय नोंथांनि जेन्डार, डेट अफ बार्थ, बेनिफ्राय नोंथांनि इमेल एड्रेस, बेफोर गासिबो बेवहाय श' जाजोब्बाय आरोना लोगोफोर। बेनिफ्राय नोंथांनि पिन कड, बे पान कार्ड नाम्बार, बेफोर गासिबो बेयाव श' जाफिनबाय। बेनिफ्राय मान्थलि इनकाम बेबो जाबाय। बेनिफ्राय सेल्फ एमप्लय बेबो बेवहाय ओंखारबाय आरोना लोगोफोर। दानिया नोंथांमोना मा खालामनांसिगोनलाय, नैबे गाहायाव दंना, जुदि नोंथांमोननिया प्रब्लेम जादोंबा फुल जादोंब्ला नोंथांमोना नैबे इडिट डिटेल्सआव गाहायाव दंना, बेवहाय इडिट खालामनानै लानो हागोन आरो नोंथांनि जुदि मायबा मोनसे प्रब्लेम जादोंब्ला आरोना। बेनिफ्राय नोंथांमोना नैबेयाव दंना कनफार्म प्रसिड, बेवहाय नोंथांमोना खनसे क्लिक खालामनांसिगोन गाहायथारनियाव। दानिया नै लोगोफोर प्रसिडआव क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना मबाइल नाम्बार बिलायसिगोनलाय आरोना लोगोफोर। नोंथांमोना बेवहाय मबाइल नाम्बारखौ बहायनानै होदोलाय, गाव गावनि मबाइल नाम्बारखौ दै। आं बेवहाय आंनि मबाइल नाम्बारखौ बेवहाय इन्टार खालामनानै होनोसैलाय ना लोगोफोर। आं बेवहाय आंनि मबाइल नाम्बारखौ होखांबाय। होखांनायनि उनाव गाहायथाराव मोनसे दंना, नै भेरिफाइड VIA OTP बेवहाय दंना, VIA OTPआव नोंथांमोना खनसे क्लिक खालामना होदो आरो अब्लानो नोंथांनि मबाइलाव OTP थांसिगोन आरोना लोगोफोर। आं बेवहाय भेरिफाइड VIA OTPआव क्लिक खालामबाय। क्लिक खालामखांनायनि उनाव दानिया नै लोगोफोर, जेब्ला क्लिक खालामखाङो बेनि उनाव नोंथांमोनाव माखासे आरो डिटेल्सआ बेवहाय एडिसनेल डिटेल्सआ बेवहाय नै दे श' जाबावगोन दे लोगोफोरनि गोसोआव लाखा। नोंथांमोना नै बेवहाय माखासे सोंनायखौ बिथांमोननिखौ नोंथांमोना होलांनो नांगोन आरोना। भेरिफाइड फाइनान्सियेल डिटेल्स बेबायदि दंना लोगोफोर, नोंथांमोना बेखौ फारि फारि माबालांनांगोन आरोना, फिलआप खालामलांनांगोन। दानिया सेलेक्ट एन्सार, बेवहाय नोंथांमोना मा खालामनांसिगोननो, फार्स्टनि अपसनाव दंना नै प्लिज select credit account type for which you might have EMI with the amount of raise 5536 माने 5536 बेबायदि बेवहाय सोंदो आरोना लोगोफोर। दा नोंथांमोना एन्सारखौ मा होनो नांगोन आं बेखौ नोंथांमोननो फोरमायनोसै आरो लोगोफोर। आं सेलेक्टआव थुबाय। बेनिफ्राय नोंथांमोना मा खालामनो नांगोननो, नैबेवहाय दंना टु हुइलार अफ लन्स, नैबेयाव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन आरोना लोगोफोर। बेनि उनाव नोंथांमोना नैबेवहाय दङ, बेखौबो नोंथांमोना मा सेलेक्ट खालाम, जायखिया मेक्सिमाम आङो 3700खौ बेवहाय सेलेक्ट खालामबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोना बेबायदि मोनसे मोनसे सेलेक्ट खालामलांबानो जाबाय आरोना। बेनिफ्राय गाहायथाराव नै मा दं, साबमिट बटन दंना लोगोफोर, बे साबमिट बटनाव नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर। नैबे साबमिट बटन आं जेरै थुदों बेबायदिनो फिलआप खालामबोदो नैबे बक्सखौ लोगोफोर। नोंथांमोना जेरै गोसो बेबायदिनो बेवहाय फिलआप खालामबोबानो जाबाय आरो। बेनि उनाव लोगोफोर आं नैबे साबमिट बटनाव खनसे क्लिक खालामनोसै। साबमिट बटनाव क्लिक खालामखांनायनि उनाव दानिया नै लोगोफोर, नोंथांमोना बेबायदि रिभिउ इउर एप्लिकेसन माने प्रसेसिं जाहैसिगोन आरोना नोंथांमोननि डिटेल्सआ। दा प्रसेसिं जाखांबा आं नोंथांमोननो दिन्थिलांगोन दे लोगोफोरनि दसे टाइम लासिगोन। दानिया नै लोगोफोर, प्रसेसआव थुखांनायनि उनाव नोंथांमोनाव बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस श' जासिगोन आरो। बेवहाय बिथांमोना लिरना हरदों थेंक इउ फर इउर इन्टारेस्टेड, माने नोंथाङा बे एप्लिकेसनखौ माने प्रसेसखौ माने कमप्लिट खालामनायनि थाखाय, बा नोंथाङा इन्टारेस्टेड माने गोसो गुदुं जानायनि थाखाय नोंथांखौ जोंनिफ्राय साबायखर बावहरनाय जाबाय होननानै बेबायदि बिथांमोना बेबायदि लिरनानै हरो आरोना। बेनि उनाव नोंथांमोननो नैबेयाव लिरनानै होखादों इउ केन टु ट्राइ एगेन टु आफ्टार, नैबेयाव दं दे लोगोफोरनि, नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। इउ केन ट्राइ एगेन आफ्टार 20 जुलाइ 2026आवसो नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हासिगोन दे लोगोफोर। माने ट्राइ खालामनानै नोंथाङा एप्लाइ खालामफिननो हागोन आरोना। बेखौ बेवहाय बिथांमोना फोरमायदों दे, मानो होनबा
फ्रेस माने गोदानाव नोंथांमोना डाइरेक्टलि बे लनखौ लानो हाया। सिगाङाव नोंथांमोना बे लननि सायाव इन्टारेस्टेड जादोंब्ला बिथांमोनखौ आर'ज गाबहरनो थाखायसो बे फर्मखौ होनाय जायो दै सिगां गिबिनि थाखाय। बेनि उनाव नोंथाङा 20 जुलाइनिफ्रायसो बा अर्थात आं 20 जुलाइनिफ्रायसो बे पार्सनेल लनखौ एयारटेल पेमेन्ट बेंकनिफ्राय पार्सनेल लनखौ लाहैनो हासिगोन होननानै बिथांमोना बेवहाय फोरमायनानै होबाय दे लोगोफोर। नोंथांमोनाबो बेखौ नायनानै लाबानो जाबाय। नोंथांमोनाबो बेबायदि दिन्थिगोन आरोना लोगोफोर। बेनि उनाव नोंथांमोना बेवहाय जेबो खामानि गैला, नोंथांमोना 20 जुलाइखौ नेनानै थादो। अब्लानो नोंथांमोननियाव अट'मेटिकलि माने नोंथाङा जि जिमेलखौ होदोंमोन बे जिमेलाव मेसेज फैगोन। अब्लानो नोंथाङा बेवहाय माने पार्सनेल लनखौ लाहैनो हागोन आरो नोंथाङा पार्सनेल लनखौ लानो हानाय जाबाय होननानै बिथांमोना मोनसे मेसेज हरो। बे मेसेजाव नोंथांमोनहा जिमेलाव थांनानै नायोब्ला नोंथांमोना नुगोन जेब्ला जुलाइनि 20 तारिख जागोन दे अब्लाथाय नोंथांमोना बे पार्सनेल लनखौ एप्लाइ खालामनानै लाहैनो हासिगोन आरो। बेनि उनाव नोंथांमोना दा नैबे गो बेक टु हम पेज बेवहाय नोंथांमोना नै गाहायाव दंना, नैबेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै होदो। बेवहाय क्लिक खालामना होनाय लोगो लोगोनो नोंथांमोना बेयो माने हम पेजाव थांसिगोन आरोना लोगोफोर। दा बेखिनि खामानिया नोंथांमोना माने बे आं जेरै दिन्थिदों बेबायदि मावलांब्लानो साक्सेसफुल जाहैसिगोन आरोना लोगोफोर। दा दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। आं नोंथांमोननो फुल प्रसेसै माने लन लानाय सिस्टेमखौ आं दिन्थिजोबनो हायासै। थेवब्लाबो बे लननि जिखिनि इन्टारेस्टेड गोसो गुदुंखौ बिथांमोनाव आर'ज गाबहरनाय जि आर'जलाइ बेखौ आं नोंथांमोननो दा दिन्थिनानै होबाय आरोना लोगोफोर। बेनि उनाव जुलाइ जानाय लोगो लोगोनो 20 तारिख जुलाइ जानाय लोगो लोगोनो आं नोंथांमोननो बे लनखौ बोरैहाय एक्टिभ खालामनानै बा बे लनखौ बोरैहाय नोंथांमोना लामारनो हायो बेखौ आं नोंथांमोननो फुल भिडिअ लाबोगोन दे लोगोफोर। दा दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। गोजोन्थों, थेंक इउ। नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन।